गोजोन फुंबिलिनि बयनोबो अननाय आरो सिबिनायखौ हरनानै आं फिन फैफिननाय जाबाय आंनि इउटिउब चेनेलाव नोंथांमोनजों दान्दिसे सावरायनो होननानै। आं दिनै लाबोदों आंनि चेनेलाव बर'नि मुंदांखा करिय'ग्राफार प्लास बिथाङा डाइरेक्शनबो खालामो, एक्टिंबो खालामो, मोसायोबो। बिथांनि मुङा जाबाय केके मेन्स कमल बर'। बिथाङा तामुलपुर हालामनि। आं बिथांजों सावरायगोन। नोंथांमोना दान्दिसे नेथ' आं बिथांखौ मबाइलजों नागिरनि दै। दान्दिसे नेथ' दान्दिसे। केके माव दं? आं न'आवनो। आच्छा, आं नोंजों फंनैसो खोथा सावरायनो नागिरदोंमोन, फ्रि ना? दे। आच्छा, गिबियावनो आंनि इउटिउब चेनेलाव नोंखौ बरायना लाग्रोनाय जाबाय। साबायखर बावबाय। खोथा जाहैबाय मा, जोङो गोबाव सम लोगो मोनलायथ'वाखै नङा होमबा? नों लोगो मोनथाराखै। थेवब्लाबो जोङो बेसेबा बोसोरनि आवगायनो ज' खामानि मावबाय फिसा नंगौ। फिला। आरो नोङो मोसायोबो, एक्टिंबो खालामो, करिय'ग्राफारबो नङा होमबा? नोंनि बिहोमाया जोंनि बर' हारिमुआव एसेबाबो दं आरोखि। दा बे बेलायावनो जों सानैदों एसे सावरायगोन। गिबियावनो आङो रायजोफोरनि थाखाय नोंनि सिनायथिखौ गावनि खुगाजोंनो होनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। खुलुमबाय रायजो नोंथांमोन। आंनि मुङा मुस्रि कमल बर', अरिजिनेलि आंनि मुङा मुस्रि कमल बर'। बेनिफ्राय फिल्म लाइनाव आंखौ ओरैनो कमल केके होननानै सिनायो। केके होनना मिथिगौ। गामिया सौरागुरि। तामुलपुर दुराबारि। सौरागुरि। आच्छा, नोंनिया फरायनाय केरियारखौ सोंग्रोनोसै आङो। माबाया इडुकेसना बेसेसिम जाना थाखो? आं इडुकेसनखौ डिग्रि कमप्लिट खालामनानै दोनथ'नाय जादों। नै दा दोनथ'बाय आरोखि। दोनथ'बाय। आच्छा, नों जे हारिमुआव फैबाय, गिबियाव नोङो मोसानानै फैग्रोखो ना एक्टिं खालामना फैग्रोखो ना डाइरेक्ट करिय'ग्राफार जाना फैखो? फार्स्ट टाइम आङो मोसानानै फैग्रोबाय। एज ए डान्सार। डेन्सार हिसाबै। ओमफ्राय 2016-17 आङो मोनसे एलबाम दंमोन, गोसो थोलें तामुलपुरनिफ्रायनो बानायनाय एबसुनिफ्राय। ओमफ्राय साइड डान्सार हिसाबै दंमोन। ओमफ्राय रङियानिफ्राय बानायनाय बे एखे माबायावनो पालन्दा टप 10 बाहायबो माने साइड डान्सार हिसाबै खामानि मावबोदों आरो। फार्स्ट बे। बेनि उनावसो मोनसे प्रडाक्सना माने फिल्म लाइनाव गिदिंबाय थानाय बा एसे एलबाम लाइनाव गिदिंबाय थानायखाय करिय'ग्राफ खालामनो चान्स होदोंमोन आरो मोननै मेथाइ। बहा? रङियानिफ्राय। बाहाय एक्टिं खालामदोंमोन सन्जिब आरो जोंनि बे मा होनो लुक्कु एक्ट्रिसआ। सोर एक्ट्रेसआ? लुक्कु। बे लुक्कुआ मा नाम होनोमोनथाय? लुक्कुखौ मा नाम होनोमोनथाय? आदा आङो एसे बावबायमोन माने। गुवाहाटिनिया नामा? गुवाहाटिनिया। दे आं बुजिबाय। बेजों बानायग्रोदोंमोन। ओमफ्राय बेनि उनावहाय 2021 माबायाव 21 माबा बानायदों आङो बुक फिल्म हिसाबै माबाखौ बानायबाय, थांखिखौ फार्स्ट डाइरेक्सन खालामबाय। थांखि बे बहानि प्रडाक्सना? बे तामुलपुरनिनो अनजन बर'नि प्रडाक्सन। अनजन। बेवहाय एक्टिं खालामदोंमोन ओमफ्राय भिलेन हिसाबाव माबाया दंमोन, बिसाल दा दंमोन। रुंसारि बिसाल। बेनिफ्राय मेथाइखौ लादोंमोन गौतम सुलेखानि। गौतम ब्रह्म आरो सुलेखा बसुमतारी आब'मोननि लानाय जादोंमोन आरो। बिनि उनावहाय थांखिनि उनाव बहुद बानायबोबाय, माने बानायनायाथ'
दा गोदानै बानायनायाबो दंबावो गोदानै बानायनायाथ' आबिर 1 आबिर 2 बिदि बहुत दङ माने बेथ' नों एक्टिंबो खालामदो नामा करिय'ग्राफारल' आं एक्टिं खालामाखै बे एक्टिं खालामजेननाय माने एक्टिं खालामनाय ओरैनो प्रबिन दा औ बिथांनि अनसुला मोदायाव एसे ओरैनो ओंखारहांदोंमोन बिनिफ्राय आरो ओंखाराखै बिनि उनाव आरो नोंथांमोननि फिल्मावबो एसे एसे खामानि मावबोबाय मालाबा सुबिदा मोननाय समाव बिदि आरो औ औ ओमफ्राय नों फुल एलबाम अबेयाव करिय'ग्राफ खालामदो फुल एलबाम माने फुल एलबामथ' बै समाव जि 8ता गाहाम थायोमोन ना मेथाइआ जेनेबा बेखौ फुल बुंबाय आरोखि आङो बिदि फुलथ' बानायजोबाखै आं माने दोंब्रै दोंबा ओरै खालामबाय आरो ना फार्स्टआव पार्ट 2 खौ औ पार्ट 2 टटेलि करिय'ग्राफ खालामदों ओमफ्राय आबिराव खालामदों आबिर मोननायावबो जोंनि मोननैखौबो खालामजोबदों आरो फुल औ औ ओमफ्राय फिल्मा फुल मुभि फिल्मा नोंना डाइरेक्सना खैथा जाखो फुल मुभि डाइरेक्सना फुल मुभिया 10ता जाबाय 10ता ग्रोब 10ता जाबाय 10ता जाबाय ओमफ्राय एलबामफ्रा ओरैनो दोंफा दोंनैबाबो आगोलनि डिसनि मुगायाव माने बिदि मिउजिक भिडिअआ टटेलि माबा जाबाय 20+ एलबामाव थारमाने आं मावबाथाय दा गासै बुंनो थांबाथाय 73ता मेथाइ बानायबाय आरो आं भिडिअ टटेल एलबाम सं एलबाम 73ता बानायबाय ओमफ्राय कमेडि मुभि आं बानायफेराखै बैसागु देमसि एबा बिदि करिय'ग्राफ खालामफेरबाय बैसागो खालामबाय बेखौ हिसाबखौ मोनबाय आं जेनेबा नों जे मोसानो फैबाय बे मोसानो फैनायाव नोंखौ न'खरनि सोर सासेया बांसिन हेफाजाब होदों फार्स्ट टाइमथ' हेफाजाबा रावनिफ्रायबो गैयामोन न'खराव रावनिफ्रायबो गैयामोन आं जिथिया कलेजाव थायो कलेजाव माने जों बर्डिं थायोमोन रङिया कलेजाव थायोब्ला माने लोगोफोर लिंनायजों माबाजों खारखोमा बानायदोंमोन न'निफ्राय थांनो ओमफ्राय लास्टाव जेब्लानोखि आङो फुल मुभि बानायबायमोन बेनिफ्रायसो आंखौ आदा फिसाया आंखौ एसे मदद खालामदों आरो न'निया न'आव आदा फिसाया मदद खालामनायनि उनाव न'नि गासैबो उनाव हेफाजाब होबाय आरो उनाव लासै माने हेंथा होआसै हेंथा होआसै मिथिलांबाय नालाय मिथिलांनायनि उनाव आंखौ हेंथा होआसै उनावनो ओमफ्राय नों जे एफाग्राब एक्टर एक्ट्रेसफोरखौ मोसाहोबाय नोंखौ साबसिन माने उसुबिदा होआलासिनो एक्टिं खालामनाय एक्ट्रेसा सोर दानि आं गोजामनिफ्राय बा गोदान बुंबाथायथ' उसुबिदा गैया नङा दोङानो बयहाबो मोनसे नङा मोनसे प्रब्लेमखौ खिथाखायो ओमफ्राय खिन्थु आं जिथिया माने रिंकि एक्ट्रेस लोगो मोनदोंमोन रिंकि एक्ट्रेसआ दिनैसिम आंखौ उसुबिदा होआखै आरो बे रिंकि माने माबानि मुसलपुरनि रिंकि आं पुलिसा बिथाङा आंखौ जेबो हेंथा होआखै उसुबिदाबो होआखै माने नों जेरै थिनो ओरैनो खालामदो आरो आरो ओरैबायसा सोर एक्टर बा एक्ट्रेस दङ जाय माने नोंखौ गोलोमस्राव होलायदों मोसानायाव बिदि एक्टरथ' बहुत मोनबोदों दासो सासे नामखौ बुंनो जोंनि बर'नि आर्टिस्टफ्रा खायसेया माने गावनो प्रडिउस खालामो नालाय बेबो प्रब्लेम जाहैबाय माने गावनो एक्टर जानो लुबैबाय गावनो प्रडिउस खालामबाय बिदियाव माने हेंथा मोनो आरो ओमफ्राय ओजा रोंजोबब्ला ना स्टेपफोर जाया माबा जाया ओरैहाय दिगदार जायो आरोखि बिदिथ' दंखायो माने आखाइखौ ओरै थिखोबाथाय आखाइ थिखानानै जाया करिय'ग्राफारफोराबो बहुत खस्थ' जायो माने ओरैबायदि जायो मेगनजों मेगन नाय होनबाबो माने नायनोनो हाया जाहैयो आरो माने लास्टाव नोङो अट'ग्राफ फिल्म एबा सं एलबाम खालामनायनि उनाव नों सरकारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइ मोनबाय नामा बिदिथ' अनसुंथाइ जेबो मोनाखै
एप्लाइ खालामदोंमोन खेबसे, ओमफ्राय एप्लाइ खालामनायाव फैयासै, सोरनाबा फैदों। दा आंनिसिम दासिम सफैयाखै आरो माने जेबो माबा गैया, अनसुंथाइ गैया। नोंना सफैयासै। आदसा नोङो बै जे अथ' मोजां मोजां एक्ट्रेसफोर लोगो मोनबाय, फोरोंबाय ओरैहाय, बेहाय नों सोरदोबा गोसथोलायहां जादोंमोन नामा एसे? बेखौथ' मा होनना बुंनो, दिनैसिम मेगननि नोजोराव इदि जाथ'वाखै बर्थमानलागै। जायासै आरो नोंहा ना? जायासै। माने खाफालासो मोनदा नामामोन मिथिलाय लांला। ओमफ्राय दा नों मा संसार बानायबाय नामा? दा आं संसार बानायबाय। मावनि बेवाइफ्रा? खग्रापार, नै माबानि नलबारि खग्रापारनिफ्राय लाना फैदों। बर' गामि दाबसे दङ। आलासि दंमोन, गोजाम आलासि, बि माने नायनानै होबाय, लाना फैबाय बेखौनो। आदसा दे, नोंहा मिजिंआ मा मा दं दा बर' हारिमुआव? आङो दा मोनसे बर' हारिमु हिसाबै मोननै दङ। मोनसे जोबोद मुभि बानायनो, जोबोद गेदेर मोनसे बानायनो लुगैदों आं। बिग बाजेटनि। बाजेटनि, ओमफ्राय जाय बयजोंबो अनसायजायो, बिदि आरो खेबसे नायबाथाय बार बार नायनो लुगैनाय, बिदि आं मोनसे फिल्म बानायनो लुगैदों। आरो मोनसेया जाबाय, जोंनि गभमेन्टआ जुदि जोंखौ मदद होयोबा, माने ट्रेडिसनेलि 50,000 60,000 मानसि मोसानो लुगैदों आरो मोनसे गान करियग्राफ खालामनो लुगैदों। बा फैसायानो दा खोथाया जाहैबाय, थाखायाव जाहैनोसै। थाखाया जुदि होयोबा, सोरबा अनसुंथाइ होयोबा, बेखिनि बुस्थुखौ आं खालामनो लुगैयो आरो। जाफुंथों नोंनि साननाया। साबायखर बावबाय आरो। जाफुंथों, आरो बे हिसाबै नों जिरायना थाबाबोथ' न'आव होफैनाय नङा। होफैनाय नङा। नोंनि खाथिनि लिडारफोरनि थ्रुयै नोङो बिटिआर गभमेन्टसिम मोनहैनांगोन नोंनि बाजेटआ, नङा होमबा? अब्लाथाय नोङो हारसिंबोथ' थाखा होआ बिसोरो, ससाइटि मोनसे फोरबा फैसा होनायाव एसे सुबिदा जायो सरकारा। ससाइटिखौ जुदि रेजिस्ट्रेसन खालामना लायोबा। आदसा, करिय'ग्राफारा जाबाय डाइरेक्टरनि आन्दाराव, नङा होमबा? नंगौ। नोंखौ साबसिन सुबिदा होनाय डाइरेक्टरा सोर, जे आं जि बिदो बेखौनो मोनदो? आंखौ सुबिदा होनाय डाइरेक्टर आं सानै मोनबाय। आदायाबो मावखांबाय बेजोंनो, ओइ बुबुल होननाय बे सेंग्राया जोंना आथिखाल, बिथाङा जोबोद मोजां सुबिदा होदों। दाबो बिथाङा खामानि मावबाय थायो, भिडिअ बानायबाय थायो, चेनेल दङ बिथाङा। बेनिफ्राय सेकेन्ड टाइम आंखौ मदद खालामदों माबाया, गेन्द्रा प्रडाक्सना। सोर? गेन्द्रा प्रडाक्सना। गेन्द्रा, बे माबा प्रबिननि आबिर बानायनाया। फेमिलि प्रडाक्सना। बिथांमोना जोबोद मोजां हेफाजाब होदों। खुनु डिस्टार्ब गैया आरो, जेरैबायदि खालामनो गोसो, माने एसे बानायनो होयो आरो, मोजां खालामनो होयो। सेटिंसफोरखौ, सेटफोरखौ। बिदिब्लाथ' जोंहा रायज्लायनो गोनाङाथ' जोब्बायानो। जायखिजाया बे हारिमुनि बेलायाव नों जा आयदायाव आगान सुरदो, डाइरेक्टर एबा करिय'ग्राफ, मोननैखौबो लांफाबाय थादो। लोगोसे गावनि नांनायखौ सुफुंनोब्ला नोङो सरकारनि खाथियाव थांनांगोन, अब्लासो मोनगोन। बेखौथ' आं दहायनो बुंबाय, नोंनि खाथिनि लिडारफोरनि थ्रुयै। जायखिजाया माबा मोनसे सुबिदा फैनोबो हागौ एसे एनै उनाव। बेखौनो सिन्था खालामदों, जेनेबा मेंनाय गैयै मावनांगोन। दा नोंसोरथ' सेंग्रा दावगाफुनाय, नङा होमबा? मेंनाय गैयै मावदो। आरो दा लेटेस्ट मा दं नै दा रिलिज होनो गोनां, माबा एकदम मावथारनो गोनां माबाफोर खामानि दं नामा? मोनसे बैसागो मदार्न मोनसे दङ बानायनो गोनां। बानायथारनो गोनां, बैसागोनि आगोल रिलिज जागोन। बैसागोनि सिगां रिलिज जागोन, माने नै दा बावैसोनो रिलिज जागोन आरो। दा शुटखौ लानो थाखाय टाइमखौ मिलायनो हायाखै। बेनिफ्राय मोनसे गोजानाव थांनो गोनां दोङो, मोनसे माने मोननैयानो। सिंगार प्रबिननि, आरो
मोनसेया फुकननि एलबाम सं एलबाम आरो मोनसेया भानुमति आब'नि गोमो गोथां होननाय बेबो जाथ'वाखै जागोन जासिगोन बावैसिन जासिगोन दे थाब बरनदो रायजोफोरा नायथिसै नङा होमबा दे होमब्ला जोंथ' दा मबाइलजोंसो रायलायबाय मबाइलजों नोंनि खामानिनि थट बिटखौ आं लाबाय रायजोफोरा मिथिसिगोन सोरबा मिथियाखैबा मिथिगोन नङा होमबा आरो नोंनि साननाया जाफुंथों आरो नोंनि जिउखौ अबंगसा गोलाव लाखिथों आं नोंनो बोरबो सारस्रि हरद्रोनाय जाबाय साबायखर नोंनि खुलुमनाय जासिहरबाय दे बिदिब्ला जों सानैनि दिनैनि नायजाबखौ एसेयावनो दोनथ'नोसै फंबाय दे के कमल बर' बिथाङा तामुलपुर हालामनि नोंथांमोना खोनाबाय जायखिजाया नोंथांमोना सोरबाफोर माने तामुलपुरनि रायजोफोरा आंखौ मोजां मोननाय रायजोफोरा दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे जाथि बंस' बयनोबो शेयार खालामना होदो दे बिदिब्ला जय बर' हारिनि जय बर' हारिमुनि बाय